थोरसि लथा सुनांनाय नङा, बिनि जाङि सुनांगोन लास्टआवहाय जों बर'फ्रा। नायबाय था, लास्ट बाराव आं होनदों, बे खोथाखौ गोसोआव लाखि। थोरसि लथा सुनांनायजोंल' जोङो बिब्दि थानो मोननाय नङा, लास्टआव जाङि सुनांगोन जों बिसिनि। सिदा बाथ्रा होनखादों आङो। नै नोंसोरो आसि बिमाबो नोंसोरो सालाफोर मोनजादोंथ' गरनैसो, गरनै गरथामसो मोनजाबाय थादों आंलाय। मैयानि भिडिअआवहाय सोर सोरनि गन्थङाव दै हाबा डाइरेक्ट सिदा बाथ्रा होनहरखा। मैया आं जे भिडिअ लाबोदोंमोन इउटुबावहाय बा फेसबुकआव आं आपल'ड होदोंमोन, सोरनि सोरनि गन्थङाव दै हाबा, ओरैबायदि सेला बेलाफोरनि गन्थङाव दै हाबदोंना मोनथिदोंना, ओरैबायदि माने कमेन्टस खालामदों, ओइ ओरैसो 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 ओरैसोनो, नोंलाय सोर आंलाय सोर, नोंलाय सोर आंलाय सोर। नै नोंसोरो आसि बिमाबो नोंसोरो सालाफोर मोनजादोंथ' गरनैसो, गरनै गरथामसो मोनजाबाय थादों आंलाय, ओरै गुदुं ओरै गुदुं ओरै गुदुं हाबनानै। बेनिखायनो बिराद माने बिसोरनि थाखाय मोजां जानानै फैदों। नोंगौखौ बुंबाय नालाय फुरा गन्थङाव दै हाबबाय आरोना, ओरैबायदि गन्थङाव दै हाबलांबाय। नोंगौखौ मैयानि दिनावबो फुनानै होबाय नालाय। हो, आं मानि थाखाय बुंदों जे नोंथांमोननि जिबादि केम्पेइन खालामहैनाय नङा होमबा, नै ओरै पार्टियाबो बिपिएफनि पार्टियाबो इउपिपिएलखौ नाम सुबाय, इउपिपिएल पार्टिया दाना बिपिएफखौ नाम सुबाय, बिजेपिया दाना इउपिपिएलखौ सुगोन, ओरै माबाखौ बिपिएफखौ सुगोन। लास्टआव मा जादों, इउपिपिएलआबो देरहानांगोननो, बिजेपियाबो देरहानांगोननो, आरो सासेया सोर, बिपिएफआबो देरहानांगोननो। हो, अब्ला मा मोजाङा सोर? आं बेखौसो सोंदों जे नोंथांमोना जे इउपिपिएलखौ बखियो, बिपिएफआ बखियो जे इउपिपिएलआ गाज्रि ओरै ओरै मावनो हायाखै, थिग আছে। आरो बिपिएफखौबो दानिया मा होनो इउपिपिएलआ दांना होलायबाय, ओइ ओइ ओरैबायदि 17 बोसोरावहाय ओरै ओरै मावनो हायाखै, नै ओरैबायदि जालायबाय। दाना बिजेपियाबो दांना होलायबाय, बिसोर मोननै पार्टिया मा ओरै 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 नै दाना ओरै दांना होलायबाय। दानिया गासिबो जुदि मोजांब्ला, जुदि रायजो राजाफोरनि सिगाङाव एसेबां माने गोदै गोदै लेक्सार होहैबाय थादोंब्ला मानो मावनो हायाखै हारिनि खामानिखौ? बोरो बिटिआर रेकर्डनो, बिटिसिनिखौ आं जेबो बुंनो थांला दे, थिग আছে। जोंना बिएलटि एकर्ड जालांबाय, बिएलटिनि एकर्डआवहाय जोंनिया जोंनि मेगनजों नुनाय बायदियावबा, आंनि मेगनजों नुनाय बायदियावबा किसुमान मानसिफ्रा जोंनिया मा बिएलटिनि जि आदामोन दोङो बिथांमोना साख्रिबो मोनलांदों, साख्रिबो मोनलांदों आंनि मेगनजों नुनाय। आरो जाय दोङो बिथांमोननि एकाउन्ट्सआवहाय फिक्स पे 2000 3000 माबा मोनसे हाबबाय थायो होननानैबो आं खोनानो मोन्दों दिनैनि दिनाव। आरो बे नङा जे बिसिनि दिनावहाय, दिनै बिसिनि दिनावहाय दासिमबो बिएलटिफ्रा जेलाव जोबजानानै गैया। एकर्डनि उनावहाय गासिबो जेलनि बाहेरायाव जोबसो। दानिया थिग আছে, गोरोन्थिया दोङो दे, मावबाय आं मानिबाय, खिन्थु ओरैबायदि गोदै गोदै बुरखायग्राया सोर दानिया? सोर दानिया ओरैबायदि बुंलांनाया सोरमोन जे रन्जन सारा गसिगोन? जेसेबां माने बिदा फंबायफोर दङ एकर्डनि गेजेरजोंनो जोंना एक्स एनडिबि आदामोनाबो गसिगोन। बोरो बहा थांजोबखो? बैफोरखौ रागा जोंनानैसो जोङो भिडिअ बानायो, बेफोरखौ रागा जोंनानैसो जोङो नैबे सेन्टिमेन्टआव नाङो। मानो नांदों? जेला नोंथांमोननि केम्पेइन खालामनाय थांनाय समावहाय नोंथांमोना जिबादि केम्पेइन खालामो बेवहाय ओरैबादि गोदै गोदै बासन होगासिनो दंलाय। थांनाय 5 बोसोर सिगाङावबो बिराद मोजां मोजां बासन होबोबाय दे, थिग আছে जे नोंथांमोनखौनो देरहाहोहरबाय। आरो नोंथांमोनखौ जे आसा खालामनानै जे जोंनि सारमोना, जे प्रमद बर' सारमोना ओरैबायदि मोजां मावसिगोन, हारिनि थाखाय मोजां मावसिगोन, बेनि एकर्डनि गेजेरजों रन्जन साराबो गसिगोन आरो गासिबो गसिगोन आरो जोंनि बर' हारियावहाय सान्थि फैसिगोन होननानै दिनै प्रमद सारखौबो फोथायदोंमोन। थिग আছে, फोथायबाय, मावबोबायबो, दिनै मावबाय, थिग আছে, बाखिखिनि खामानिया मावलांबाय। खिन्थु मेन खोथाया दाना माबा थाबथालांखो, सारा मानो थाबथालांखो? बेखायनो आं होनबाय थादों जे थांनाय 5 बोसोर सिगाङावहाय सारखौ जिबादि सारनि नाम लायै लायै इलेक्सन गेलेबोबाय, हा ओरैबायदि प्रसार खालामबोबाय, हा जेरावखि केम्पेइनाव थाङा मानो रन्जन सारा गसिगोन, रन्जन सारा गसिगोन होननानै बुंबोआखैमोन। दानिया आरो आं बेखौनो रागा जोंदों जे नोंथांमोननि दा केम्पेइन खालामबाय थानायाव जिबादि नोंथांमोनहा गोदै गोदै बासन होयो, बेखायनो आं होनदों दानिया मा एजेन्डा लानानै गेम गेलेगोन, आं बेखौ होनबाय थादों, बेखौनो सोंदों आङो, मा एजेन्डा लानानै गेम गेलेगोन एबारावहाय, मा होननानै एबार रन्जन सारखौ माबा मोनसे माबा खालामदोलाय, एबार मा होनो प्लेनिं खालामदोलाय जे रायजो राजाफोरखौ माबोरै थगायनो, जे रन्जन सारखौ माबोरै बख'नो हागोन, ओरैबायदि केपासिटियाव बख'नो हासिगोन एबारनिफ्राय, दांना होदोलाय एबार रायजो राजाफोरनि सिगाङावहाय दांना होदो। हा। हाया फात्ता मोनजोबसिगोन जाहैबाय, गासिबो ओरै बारायहैजोबसिगोन जाहैबाय। बैफोरखौ रागा जोंनानै भिडिअ बानायो आरोना। जिखुनु जाया आं होनदों जे हारि जौगानायनि खामानिखौ माव, नाथाय रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि जाम्बा जाम्बि खालामनानै जे बेफोरबायदि नंखाय खोथाफोरखौ बेफोरबायदि गाव गावनि राजनिथिक लाबा लाबनि थाखाय रायजो राजाफोरखौ गामि गामि जोंनि आइ आफामोनखौ बेफोरबायदि थगायनांगौनि जेबो दरखार गैया। आरो दिनैनि दिनावहाय दिनै नोंथांमोनहा जिबादि गोदै गोदै बाथ्रा बुंहैयो, रायजो राजाफोराबो बैबायदि नोंथांमोननि गोदै रावाव गोजावा होननानै आंबो मिथिगौ आरो रायजो राजायाबो मिथिगौ, गासिबो मिथिबावो। दिनैनि दिनाव सेन्सियार जानायनि जुग, मानो होनोब्ला नोंथांमोना जेसेबांखि माने बुरखायो आरोना, जेसेबां माने बुरखाय जे जों ओरै मावगोन थोरै मावगोन ओरै मावगोन थोरै मावगोन होननानै बुरखाय, होमबाबो नोंथांमोना रायजो राजाफोरखौ हानाय नङा। आरो आं बेखौनो फंसेल' बाथ्रा होनगोन, दिनैनि दिनावहाय जोङो BPF आरो UPPL नांज्लायबाय थानायनि समबो गैया। मानो होनोब्ला आंनि मोन्दांथियावहाय जोंना प्रमद बर' साराबो बर', हाग्रामा साराबो बर', जों जाथि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ दङब्ला जोङो एक गुट जानानै जुदि मावनांगोन, नङाब्ला बायसान्सआव जुदि आं होनखादो जे जोंनि आसामनि मामा जुदि हाबनानै BTR आव जुदि BTC आव जुदि हाबबाय होनोब्लाथाय हो, आं होनखादों थोरसि लथा सुनांनाय नङा, बिनि जाङि सुनांगोन लास्टआवहाय जों बर'फ्रा। नायबाय था, लास्ट बाराव आं होनदों बे खोथाखौ गोसोआव लाखि, थोरसि लथा सुनांनायजोंल' जोङो बिब्दि थानानै मोननाय नङा, लास्टआव जाङि सुनांगोन जों बिसिनि। सिदा बाथ्रा होनखादों आङो। जुदि जों बर'फोरा जों जुदि खौसे जानानै जुदि बर' जाथिखौ नायाब्ला, जोङो बेलेग जाथिजों जों जुजिनो हायाब्ला रन्जन सारनि थाखाय आं होनखादों सिदा बाथ्रा जे ओंखारथों सारा। आरो आं होनखादों सरकारा जाय फैयो जाय फैया आंहा बेजों जेबो लोब्बा गैया आरो मेटारबो गैया, जायनो फैथों फै, बाट आं बेखौनो होनगोन जे जोंनि हारिनि थाखाय नांग्रा आदामोननि थाखाय आं होनखादों बिसोरनि थाखाय गासिबो केसा सिजिल जाजोबनांगौ, बिनि थाखाय नांनांगौ जोंनि दैदेनगिरिफोरा। बाखि आं जेबो होननो थाङा, सोर बेसेबां फैसा जादों जायाखै बेखौ बाद दे, खिन्थु हारिनि सोमावसारनायनि थाखाय जिबादि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि थाखाय खामानि मावनांगौ। बाय।